जोंनो जे थांखि होदों बे जाबाय नेनानै था अपेक्षा खालाम मानि थाखाय बै फैगोन राजाया बे फैगासिनो दं नोंखौ नेनानै दं हे रजाजोने आपनालोকক अपेक्षा কৰি আছে दा बेनिखायनो बिनि नेनायखौहाय जोङो थामथिम जानोब्ला जोंनो लागै टपिकआ होबादों जाबाय जे नोंनि नखर আপনার পরিবার नोंनि समाज আপনার সমাজ কেমন ভাবে বা কি ধরনের আমি কি সলনি হ'ব লাগে গুslainaiya जोंनाव माबोरै सफैनांगौ जोंनि गेजेराव माबोरै परिबर्तना सफैनांगौ आङो दाख्लै फार्स्ट सेसनाव आंनि बिबुंथिनि फार्स्ट सेसनाव आङो रायथिबाय जे पलनि बुंनाय आरो आङो लाबोदों जिबौनि गुस्लायनायनि खोथा मैया मोनाबिलियाव आरोबाव आङो पलनि नखरनि गुस्लायनायनि सोमोन्दै जोङो माबोरै गुस्लायनांगौ केनेके आमी सलनि কৰিব লাগে সেইবোৰ যোৱা ৰাতি মই ক'লো मैया बुंबाय आरो बिनि गेजेराव आङो गोबां उदाहरणफोर होनानै आङो इसोरनि बाथ्राखौ बुजिनो हानायनि सहज भाबै सरल भाबै गोसोआव लानो हानाय आङो मिनिथावब्लाबो गोबां आं एग्जाम्पलखौ होनानै होबाय दा दिनै बेयाव होनाय जाबाय पलआ जोंनो मोनसे निर्देश होदों जोंनो मोनसे गाइडलाइन होदों पलआ আমাক আজি এই रोमियो 13 अध्याय 8 পৰা 10 পৰা যেতিয়া আমি পঢ়ো আমাক নিৰ্দেশ দিছে আমাক শিকাইছে जोंखौ फोरोंदों सेथियाव जोङो नायनि जोङो 9 पराव फरायबा नुनो मोनगोन बेयाव होननाय जाबाय मानोना हुकुमा बेनो आज्ञा हेतुहे होननाय जाबाय नोङो जिनाहारि दाख्लाम सेथियाव होननाय जाबाय जोङो सानोमा जिनाहारि खालामनाया बे आथिखालावहाय मोनसे मोदोमनि लुबैनाय गावनि मोदोमनि लुबैनायखौ सुफुंनाय गावखौ रंजाहोनाय बेबायदि लिप्त जानानै जोंनि गोबां मानसिफ्रा जानाय दं खुब दुखुनि बिषय जोंनि बर' समाजनिफ्राय गोबां झलाव सेंग्रा सिख्लाफ्रा केरेलायाव थाङो गुजरातआव थाङो दिल्लीयाव थाङो बेबायदिनो विभिन्न खामानि मावनानै लिप्त जानानै थायो सानसेखालि आङो बिराद दुखु मोनदों जेब्लानाखि आङो दिल्लीयाव थांदोंमोन आंनि बिनानावखौ आङो नायनो थाखाय आरो बेबायदिनो गुबुन खामानिखौ लानानै फुटपाथावहाय आङो 15-20 जनसो जोंनि बर' सेंग्राफोरखौ आङो लोगो मोनदों बिसोरो बर' रायलायनाय खोनानायखाय आंहा उनाव बर'नि थै थानायखाय आङो थांनानै रायदावहैबाय फंबायफोर नोंसोरो मबेनिफ्राय फैदों होननानै अब्ला खायसे बुंबाय जोङो दरं डिस्ट्रिक्टनिलै आदा खायसे बुंबाय जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खायसे बुंबाय जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि दिल्लीत जाওঁতে মোৰ ভণ্টিক চাবলৈ দিল্লীত যাওঁতে আৰু বেলেগ কামৰ কাৰণে মই যাওঁতে এতিয়া মই বৰ ল'ৰাবিলাকক মই লগ পালো ফুটপাথত বৰ কথা শুনি মই গলো ওচৰলৈ মই সুধিলো ভাইটি তোমালোকে ক'ৰ পৰা আহিছে কিছুমানে ক'লে আমি দৰং ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা আহিছো কিছুমানে ক'লে কোকৰাঝাৰ ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা কিছুমানে ক'লে বাক্সা ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা তাৰপিছত মই সুধিলো কিহৰ কাৰণে আহিছে কৈছে যে নাই ককাই আমি অসমত থাকিলে আমাৰ একো সুবিধা নাই আমাৰ পঢ়া শুনাও ইমান নাই গতিকে আমি কি কাম কৰি খাম সেইটো কাৰণে আমি ইয়াত লেবাৰ কাম কৰিবলৈ আহিছো ৰুম मोनसे बिसोरो भारा लायो 4000 गाहाम 5000 गाहाम 6000 गाहाम आरो बे रुम मोनसेयाव बिसोरो ज' जाजाय थायो बबेबा 6 जन गाहाम थायो 7 जन गाहाम थायो बेबायदि दिनै जोंनि नखरफ्रा दिनै लेथेर पेथेर आरो आं होनो जोंनि बर'फोरनि गेजेराव रावबो हावरिया गैया नोंनाव थाखा फैसा गैया जानो हागौ निश्चय नोंनाव हा हु दङ नोंनाव बागानफोर दङ दिनै जोङो अलसिया जानायखाय जोङो हावरिया जादों आरो जोङो अलसिया जानायखाय हावरिया जाबाय हावरिया जानायखाय जोङो लेंबैनांबाय एरि হোৱাৰ কাৰণে আমি গৰীব হৈছে দুখীয়া হৈছে दिनै आङो जुदि सोङोब्ला जेसेबां बर' नखरफोर दङ नोंसिनाव बेसेबां हा दं होननानै खमैनो 5 बिगा दं
सोरबा गैथ्राब्लाबो थानो थाखाय बागान दं 1 बिगा 1.5 बिगा 2 बिगा हा दङ नों हावरिया नङा नोङो बै हा फेरलेबसेनि नोङो बिगबा जेखौनाखि जोंनि इसोरा सृष्टि खालामनायजों लोगोसे जोंनो होदों আপনি দুঃখিয়া নহয় আপনার 1 বিঘা 1.5 বিঘা 2 বিঘা মাটি আছে যি মাটি যি সম্পত্তি ঈশ্বৰে দিলে দিয়া পাছৰ ঈশ্বৰে কি কৈছে আদমৰ হেৱা কৈছে you will toil with the soil नोङो हाजों गोरोबनानै हायावनो मावनानै नोङो जिउ खांनांगोन नाथाय जोङो अलसिया जानायखाय दिनै जोङो पापनि भुगि जानांबाय पापनि जुंगालखौ जोङो बाननांबाय पापनि बिबानखौ जोङो बाननांबाय आरो जायनि फिथाइया जाबाय जोङो रमनि 6 फरायबा जों नुनो मोनो पापनि फिथाइया थैनाय पापर फल मृत्यु थैनाय दा बेनिखायनो बे थैनायनिफ्राय जोङो गहो जानायखौ मोननो हास्थायोब्ला जोंनो नांगौ जिसु ख्रिस्टखौहाय बेनिखायनो होनदों जाबाय दाख्लै बावैसो आङो मोनसे रिपर्ट मोनदों खोब दुखु मोनदों आङो बङाइगावआव थानाया बारा गोबाव जायाखै खोब जाब्लाबो 8 बोसोरसोल' जाबाय नाथाय आङो बङाइगावखौ मुगैबाय মই বঙাইগাঁৱত থকা বেছি বছৰ হোৱা নাই 8 বছৰ মানে হৈছে তাৰ আগত মই ঝাৰখণ্ডত আছিলোঁ দুমকা জিলাত তাৰ আগত বিভিন্ন জাগাত নাগালেণ্ডতো আছিলোঁ বিভিন্ন জাগাত মই মিছনত কাম কৰি মই আহিছোঁ কিন্তু মই বঙাইগাঁৱত থাকি আমনি লাগি গ'ল দুখু মানে বেজাৰ লাগি গ'ল মন বিষায় মনৰ বেদনাৰ কাৰণে মই থাকিবলৈ মন নাই কাৰণ কি বেনি আমছে মা Oh, ang magbungsa Isra asli. Isra batra jebadan kumanay gaya. Isra baikot luka-luki nai. Sob sposto hobo lage. Ar hei sposto hoy may kom. Sapaguri manay ni sigang biye mense showroom banay naman tata gari ni showroom banay naman. Natay bohay showroom ni takay jayga esibang kini suitable jaykay. Skalay nane ise सोनाबहा लांबाय सापागुरिनि एसे सोनाबहा दा बे जायगायावहाय मोनसे रेस्टुरेन्ट लुबाय बे रेस्टुरेन्ट नामा जाबाय ड्रेगन बे रेस्टुरेन्टनि नामा बे हाइवेआव सापागुरि मोननायनि सिगां ओरैहाय थांनाय समाव आगदाथिं नायब्ला नुगोन ड्रेगन रेस्टुरेन्ट होननाय मबे हादरनि सिम्बला ड्रेगन Kuntu dekor jitu symbol ase national symbol hisabe dragon amar osorot toka dek Bhutan ar be dragon ama salai gala gaza are dihunani je be Bhutan gate aw thangba nuyo ar samdrum jomkarone han are deuthangau thangmane han ba jeki border gate aw hejeng nuyo dragon bhayankor eta jontu जितु जन्तु आमी देखिले भय खाओ जितु जन्तु आमी जीवনত দেখা নাই অকল ছবিতহে দেখিছো ফসা হসকে মুখামুখিকে যেতিয়া আমি দেখিলে হেতেন কিমান ভয় কৰিলে হয় এসবাং যে গিনানে খাৰগোমন দিনে বে ড্ৰাগন ৰেষ্টুৰেণ্টনা ড্ৰাগনা যে খামানি मावदों ঠিক बेबायदिनो दिनै बे ड्रागना जोंनि झलाव सेंग्राफोरनि जीवनाव बेबायदि खामानि मावगासिनो दं आरो बे झलाव सेंग्रा सिख्लाफोरा गुबुन नङा जोंनि ख्रिस्ट सिबियारि नखरनि बिमा बिफानि फिसाजाफोर सानसेखालि सासे आंनि लोगोनि फिसाला आलासि फैदों गावनि लोगोखौ जाहोनो थाखाय लोंहोनो थाखाय बे ड्रेगनाव जेब्ला लाङो बे अब्ला नुबाय टेबलाव जिरायनाय साब्रै टेबलाव जिरायनाय आरो मोनफ्रोमबो टेबलावहाय बथल फाख्रा सिख्रा लाजिनानै फैफिनबाय आंनो खोन्थाफैबाय आयं बेबायदि आलासिखौ आङो जाहोनो थाखाय लांदोंमोन बेबायदिसो नुबोबायलाय आं बिराद दुखु मोनबाय नोंखौलाय सोरबायाव थांनो खोनासै बेनिखायनो बे लामा सेरनि बिहारिनो दखानाव जोङो रुथि गोरान जाहोबाबो नोंहा मान सन्मान थागौमोन होननानै बुंबाय आरो मान सन्मान थागौमोन जोंनि बर' ख्रिस्टियान झलाव सेंग्रा सिख्लाफोरनि जिबना गोग्लैलांबाय
head home अब्ला दिनै नोंनि जिबना गोग्लैलांबायब्ला नोंनियाव ख्रिस्ट'आनो गैलाब्ला ख्रिस्ट'नि नीतियानो नोंनि जिबनाव गैलाब्ला नों गावखौ आं ख्रिस्टियान जोहोलाव फै जों मोसानि रंजानि होननानै नोङो हाजारखि सिंसिमहाय नोङो मोसा नोङो रोजाब all it is in vain useless बे खामानि गैया useless बेल' नङा जाबायथ' लोंबायथ' आरो बेबायदि प्रग्रामखौ मबाव लायो सानजौफुआव नङा बेलासिनि समाव नङा मोनाबिलिनि समावहायसो आरो बेजों मा जाबाय दिनै जोंनि बर' जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरजों जोंनि न'खरफ्रा मुगैजानाय जाबाय आसि थुजानाय जाबाय जायै लोङै बाज्रेद बाथ्रेद दाख्लैसो सासे मानसिया आंनो खोन्थादों बेबायदिनो गुजरातआव खामानि मावहैदोंमोन सासे बर' हिन्जावसा जोंनि बे बगाजुलि ओनसोलनि तामुलपुर कुमारघाटानि खाथिनि सा ओनसोलनि नायनो बिराद मोजांमोन हिन्जावसाया बे समाव आङो पार्किजुलि हाई स्कुलनि हेडमास्टारमोन बे आंनिनो स्टुडेन्टमोन नायनो बिराद मोजां ख्रिस्टियान हिन्जावसा मोजां गारां दं मोजां रोजाबनो हायो न'खरनि अभाबजों मा जाबाय जोंनि बर'आव दंना अभाबा मा खालामो जोंनि सरित्रखौहाय नष्ट खालामो नायनो मोजांलाय बे लोगोफोरजों थांबाय गुजरातआव खामानि मावहैबाय सोरनिबा न'आव थानानै थोरसि सुग्रा सि सुग्रा बायदिसिना सुग्रा खामानि मावहैबाय बोसोराव खनसे फैयो थाखा बुरजा बुरजा लानानै फैयो फैनानै गावनि न'आव बांखौ फोसाबबाय बिमा बिफाखौ मोजां पाक्कानि न'आवहाय थानो होबाय नों थानो होबालाय मा जानोसै नों माबोरै थाखा खामायदों मा आदब खायदाजों नोङो थाखा खामायदों नोङो माबोरै बे थाखाखौ मोनदों दाख्लै जेब्लानाखि आङो न'आव थांदोंमोन पार्टियाव कनफारेन्सआवहाय थांदोंमोन आङो बे समावहाय सासे गामिनि मानसिया फैनानै थाबाय आमोखा मा नों आमोखिखौ सिनायगौ दा आमोखि मबेनि बै साहा बगाजुलि खाथिनि नायनो मोजां मोनो हिन्जावसा जाबाय ओमफ्राय गोसोखांबाय उमुखि नामा होनो उमुखि मा जाखो एड्स बेरामजों बियो थैफैबाय एड्स बेरामजों आथोननि बेरामजों बियो थैफैबाय आथोनजों बे बेमारजों बे थैफैबाय एड्स बेमाৰৰ কাৰণে মৃত্যু হ'বলগীয়া হ'ল চাবলৈ দুনিয়া ছোৱালী আছিলে মেট্ৰিক পাছ কৰা নাই কিন্তু যথেষ্ট ঈশ্বৰৰ দান আছিলে গান গাব পাৰিছিল সানডে স্কুলত ল'ৰা ছোৱালীবিলাকক শিকোৱাব পাৰিছিল ঈশ্বৰৰ বাক্যৰ প্ৰতি জনা আছিল তথাপি সেই ছোৱালীয়ে অভাৱৰ চৰিত্ৰ বেয়া হৈ গ'ল গুজৰাটলৈ গ'ল কাম কৰিবৰ নিমিত্তে थैहांहांनि सिगां बे जाय मानसिफ्रा बेखौ बाहायदोंमोन बेयो न'आव दोनफैनानै थांबाय दोनफैनानै थांखांनायनि सप्ता खनसेनि उनावहाय थैबाय बेसेबां दुखु दा बेनिखायनो ख्रिस्टियान न'खरफोर आरो ख्रिस्टियान न'खरनिफ्रायनो ख्रिस्टियान समाज दा नोंनि गावनि फिसाफोरखौ गावनि फिसाजोफोरखौ गावनि फिसाज्लाफोरखौ न'खरनि मानसिफोरखौ जुदि नोङो इसोरनि बाथ्राजों सुफुंनो हायाब्ला बेयो नोंल' नस्थ नङा दिनै समाजाबो नस्थ जागोन दा बेनिखायनो होनदों जे सोरबा जुदि इसोरनाव थायोब्ला इसोरनि हुकुमखौ मानिब्ला नोङो मोदोमनि लुबैनाय जिनाहारियाव नोङो लिप्त दाजा होननानै बुंदों बिनिफ्राय गोजानाव था होननानै दिनै बुंदों आरो नैथियाव बुंबावदों मानसि दासिथार হত্যা নকৰিবা বুলি কৈছে আমাৰ 10 আজ্ঞাতে আছে मानसि दासिथार बे सिलाइजों गुलिजों मानसि सिथारनायल' नङा नाथाय जोङो बाइबेलाव फरायबा नुनो हायो
नोंनि सालायजोंबो बयनिख्रुइ फिसासिन अंग नोङो बे नोंनि फिसा अंगजोंबो नों मानसिखौ सिथारनो हायो दाबसे जायगायाव मोनसे जाथाय जाबाय এটা ঠাইত এনেকা ঘটনা ঘটিল बेवहाय मिनिथावनाब्लाबो बुंनोसै आङो मोनसे न'खरावहाय सासे धाना दङमोन आरो बे धानाया बे माहाजोननि फिसाजोखौ मोजां मोनो मानो होनबा बे फिसाजोआ बिदिनो धानाया फुङाव हालेवहैबा फुङाव साहा होयो पथाराव जावते रातिपुवालै जलपान लय दिए ओमफ्राय बियो थांनाय फैनायावनो मोजां मोनलायबाय दिनै एसे गाबोन एसे मोजां मोनलायबाय आरो बिबो धानायाबो बोसोरसेनि जायगायाव बोसोरबासो थाबाय दाना मोजां मोनलायबाय সেই কাম কৰা মানুহৰ লগত আৰু সেই মহাজনৰ ছোৱালীৰ লগত প্ৰেমত আহি গ'ল मोजां मोनलायबाय मोजां मोननाया गाज्रि नङा मोजां मोनलायनाया गाज्रि नङा मानो होनबा बाइबेलाव जों फरायबा नुनो हायो बाइबेलाव नामै पঢ়িবলৈ पाওঁ पौले लिखा करिन्थियाলৈ लिखा 13 आयदा 13 पदत 1 करिन्थिया 13 आयदा 13 पदत आमी पाওঁ जोङो नायनि बेवहाय मा होनदों पौला मा होनदों बेवहाय गांसेनि करिन्थियान 13 आयदानि 13 पदाव आङो बेखौ फरायनानै खोनासंहोनि बेयाव बेबायदि लिरनाय दङ बेयाव लिरनाय जाबाय आन्थाय दानो फोथायनाय बरसा अननाय बे मोनथाम थायो बेफोरनि मादायाव अननाया देरसिन এই তিনিটা आज्ञाৰ ভিতৰত মৰম প্ৰেম এইটো আটাইতকৈ ডাঙৰ বুলি কৈছে বাইবেলত অন্যায় গাজ্रि नङा नाथाय बे अननाया गोबां समाव जोंखौ नष्ट खालामो हे प्रेम बहुत সময়ত আমাক নষ্ট কৰে मा जाबाय दानाथ' सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायलायनानै माहाजोननि फिसाजोजों बे धानाजों मोजां मोनलायनानै दानाथ' बिसोरो बोखारलायनो हाला आरो बेबायदिनो मोदोमनि सम्पर्कबो जाबाय শৰীৰৰ সম্পৰ্ক হ'ল ইহঁতক আকৌ মানে বেলেগ বেলেগ কৰিব নোৱাৰা অৱস্থাত হ'ল ৰাতিত মিটিং হ'ল খ্ৰীষ্টিয়ান নকৰ দেই आङो ख्रिस्टियान न'खरनि बाहेरै आङो इलास्ट्रेसन কৰা आङो बुङा ख्रिस्टियान न'खराव जानाय जाथायखौसो मानोबा जों साफ्रोमबो ख्रिस्टियान दाना मण्डलिनि मानसिफ्रा फैबाय रायलायबाय सावरायबाय बिमायाबो मानिबाय फिसायाबो मानिबाय जों जे बर' होनना इन्जुरहाबो खोमा दं होननानै আমি बर' ভাষাত কওঁ যে দেৱালত কাণ আছে বুলি সেই দেৱালৰ কাণটো কিবা শুনিলে গৈ বাহিৰত ক'লে ল'ৰাক ক'লে যে এই ছোৱালীৰ মা বাপেকে তোমাৰ লগত বিয়া নিদিব বুলি কৈছে কালি ৰাতিপুৱা হওঁতে সেই ছোৱালীজনক বেলেগ জাগাত মমায়া ঘৰ লৈ গৈ থৈ আহিব বুলি ক'লে মা যে खोनाखै इन्जुरनि खोमा जाबाय देने गाबोन फुङाव अखानायब्लानो बे हिनजावसाखौहाय बिमायनि न'आव लांनानै दोनहैसिगोन नोंनो होलानो होननानै बेबायदिनो सेंग्रानो खोन्थाहैबाय सेंग्रायाबो बोरै खाबु मोनगोन माथो बिदि बिदि सानलायदोंनो ओरै होननानै नोंनिफ्राय सोर खोन्थाया नोंनो आमोखा आंनो खोन्थादों हाब बिदिबाथ' नंमारगौ होननानै इन्जुरनि खोमाजों खोनानानै दा मा जाबाय अखा नायसि जेब्लानाखि फुङाव सिखारनानै गय बागानाव बिफाया बिदिनो बागानखौ बेरायफैदोंमोन बे समाव नुबाय सानैबो हिनजावसा आरो हौवासाखौ दिन्दां फासिनानै थैबाय दा जों बेजोंनो नुनो हायो जे अननायाबो मानसिनि जिबनखौ नष्ट खालामनो हायो जे अननाया नोंना क्राइस्ट सेन्टार्ड नङा ख्रिस्ट'आ बे अननायनि रोदा नङैखाय नष्ट जादों दिनै बेयाव नायनो समायना समायना सेंग्राफोर सिख्लाफोर खयाराव रोजाबदों बिसोरनि सिङावबा मा सम्पर्क दङ जों रावबो मिथिया जों इसोर नङा नालाय जों बर' नालाय गालानि फिसा नालाय थाला আমি দেখিবলৈ পাইছো ইয়াত ইমান ধুনীয়া ধুনীয়া ল'ৰা ছোৱালীবোৰ ডেকা গাভৰু ছোৱালীবোৰ ইয়াতে কোৱাৰত আছে ধুনীয়াকৈ ঈশ্বৰৰ প্ৰশংসাৰ প্ৰতি গান গাইছে কেচিঅ' বজাইছে বেছ গিটাৰ বজাইছে ড্ৰাম বজাইছে অক্টোপেড বজাইছে কিন্তু ইয়াৰ মনৰ ভিতৰত কি আছে
আমি নাজানো কাৰণ আমি ঈশ্বৰ নহয় আমি ওপৰৰহে চাওঁ ওপৰৰটোহে আমি চিনি পাওঁ ছায়াৰো जोङो नुयो सिङावबा मा जों मिथिया दा आं होनो अनजागा बिनानावफोर फंबायफोर মোৰ মৰমৰ ভাই ভণ্টিসকল you should be an example to your friends नोंसोर नोंनि देरबोनाय लोगोफोर जोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि नोंसोर दैखान्थि जानांगौ be an example আমি উদাহৰণ হ'ব লাগিব be an example उदाहरण जोङो जानो गोनां जेन' गुबुननिफ्राय जोङो सोलोंनो हायो बेनिखायनो आङो दाखालि प्रथमावबो बुंदों मैया मोनाबिलियावबो बुंदों बे नोंसोरनि बाइबेलखौ जोङो ज्राब दोनहरदो नोंसोरनि मबाइलफ्रावहाय बे दाम गोसानि मबाइलफ्राव गोबां सेंग्रा सिख्लाफोरा मा खालामो बाइबेलखौ आखायाव लानो लाजिनानै मबाइलाव बाइबेलखौ डाउनलड खालामनानै फरायो गिर्जायाव फरायो बाइबेलखौ लानो लाजियो नालाय दाना मबाइलखौनो बाइबेल बेखौनो डिलिट खालामजोबदो मैयाबो आं बे एखे खोथाखौनो बुंदों गारहरजोबदो आरो कन्डिशना मा नोंनि जिबनानो जेन' बियो बेखेव जानाय बाइबेल जानो हायो आंहा गावनि टेस्टिमनिखौनो बुंनोसै মোৰ जितु टेस्टिमनि মই সেইটো ক'বলৈ বিচাৰিছো যেতিয়ানেকি মই বিএ ফাইনেল পৰীক্ষা দি পেলাই বৰদিনলৈ বিএ ফাইনেল নিদিয়া আগতে মোৰ সৰুৰ পৰা বহুত ক্লোজ ফ্ৰেণ্ড বন্ধু বান্ধৱীবোৰ আছে নাগালেণ্ডৰ পৰা আছে মিজোৰামৰ পৰা আছে অৰুণাচলৰ পৰা আছে गोबां लोगोफोर दं बे सा सानजा रायजोनि आंनि लोगोफोर नागालेण्ड होन मिजोराम होन अरुणाचल होन मणिपुर होन आसाम होन दा बे लोगोफोरनि गेजेराव जाय लोगोफ्रानोखि आंनि आंगो लोगो सेन्ट पिटार्स स्कुलनिफ्राय लोगो मोनबोनाय सेन्ट एडमान्स कलेजनिफ्राय लोगो मोनबोनाय लोगोसे फरायनाय एखमबा जोङो सासेया सासेनि लंपेन्ट गस्लाखौनो जोङो गान सलायनाय बेबायदि आंगो लोगो ভাল বন্ধু সেন্ট পিটাৰৰ স্কুলত পৰা পঢ়ি অহা সেন্ট এডমান্স কলেজত পঢ়ি অহা ভাল বন্ধু সৰুৰ পৰা বন্ধু মই কেতিয়াও ভবা নাছিল आङो मालाबाबो सानाखैमोन जे आंनि बे एसेबां आंगो लोगोफ्रा आंखौ आंनि जिउआव सैहोगोन होननानै आं सानाखैमोन মোৰ সেই বন্ধুবোৰ যে মোক যে অপমান কৰিব বা কিবা এটা মোক যে দুখ দিব বুলি মই ভবাই নাছিল ओमफ्राय आंनि लोगो सासे होनबाय ओइ आमाखा आंनि नामाथ' गोलाव नालाय बेंज्लायग्रा मोसाहारि नालाय बेंज्लायग्राथ' होननो रोंलिया गुसुङै बेनि होननानै गाबज्रियोमोन बेनि होननानै गाबज्रियोमोन अब्ला ओमफ्राय सासे लोगो होनबाय बेनि जोंथ' नै बिए फाइनाल होनोसै दे ख्रिस्टमासखौ देग्लाय जोङो नोंसिनि गामियाव जाहैनोसै आरो भुटान खाथिनो नोंसिना फरेन हादर भुटानावबो बेरायहैनोसै होननानै बास बेस जोङो ख्रिस्टमास गिट प्रेक्टिस खालामनानै थांबाय आरो जोंनि लोगोफोरनि गेजेराव सासे दंमोन गिटारिस्ट लेफ्ट हेन्डेड आगसिजोंसो दामोमोन आरो जोंथ' आगदाजोंसो दामो नालाय आंबो गिटार दामोमोन आं आगदाजों दामो बे आगसिजों दामो ओरै बिबार बायदि रोजाबग्राफ्रा गेजेराव गसंनानै बेस टेनर अल्ट' मोनब्रै पार्टजों जों रोजाबसै साब्रै साबा थांबाय बर'दिनाव आंनि गल আমাৰ গাঁৱলৈ গ'ল পাৰ্কিজুলিত গ'ল তাৰপিছত 25 তাৰিখ দুপৰীয়া তেনেকে গীৰ্জা সেই সময়ত আমি স্পেচিয়েল নাম্বাৰ দিলোঁ रोजाबबाय जों गीत रोजाबबाय आगसिजों गिटार दामनाय नुफेराखैमोन नुनो मोनबाय हाजोनि मानसिफोरनि रोजाबनाय खोनानो मोनबाय बिराद मोजां जा मोजां रोजाबदों खेबसेल' रोजाबनांगौमोन आरोबाव जोंना पाद्रिया गुबुन नङामोन आंनिनो बिमायं जायो रेभारेन्ड नबिन चन्द्र मोसाहारि बे होनबाय सम गैलाब्लाबो बे साबा जोहोलावफोरखौ रोजाबनो खावलायबावनाय जाबाय होननानै आरो मोनसे रोजाबो आरो बेवहायबो बिराद मोजां जों रोजाबलायबाय मैया आं बाइबेल फरायना नायनो मोजाङाव आखला आं जां गिर्जा गबाय এতিয়া गिर्जा শেষ হ'ল ঘৰলৈ গ'ল ঘৰত গৈ পেলাই আমি ভাত খালো সেই সময়ত
Eta bura jeep 4-wheel second-hand army-निफ्राय बायनाय दंमोन आरो जोंहा उफुंखौ लांदां बोखांनानै साबाजों होलांबाय जोङो भुटानाव बे समावहाय नोङो एन्ट्रिबो खालामनाङा जास्ट थ्रोब हाबनांगौ सानद्रुप जंकरावहाय सानद्रुप जंकराव मोनसे हटेल दंमोन हाम्र हटेल होननाय बे हाम्र हटेल दरखंआव दोनहैबाय गारिखौ ओंखारनानै भुटानावहाय भुटाननि डिसि अफिस नायबाय भुटाननि स्पर्ट्स ग्राउन्ड नायबाय सानद्रुप जंकराव गिदिं गिदिं नायजोब्बाय ओमफ्राय बे भुटानिसफोरा जे बे बुद्धिस्ट नालाय ओरै फिदिंनानै जे बिसोरो प्रार्थना खालामो बेबायदि थावख्रिबो बायलायलायबाय बेरायबाय दाना फैनायनि सम जाबाय এতিয়া আকৌ उलुटि অহা সময় হ'ল তাৰপিছত মইহে ক'লো मोरहे दुख हल आंनिसो दाय जाबाय दानिया ओमफ्रायथ' साहा लोंहैदिनि जाबाय बे हाम्र हटेलाव दाना साहा लोंनो थांबाय ओमफ्राय मा जानो होनबाय बे भुटानिसफोरनि मम' आरो गिदिर गिदिर फिथानिख्रुइ देरसिन थिंख्लि फिथानिख्रुइ देरसिन गिदिर गिदिर दाना बेखौ जाबाय जों थरसेनो गिदिरखा उदै गो बुंखायो जलपान खाবৰ কাৰণে मम' खुजिलु चाह खाबले सोमालो आरो हाबबाय जोङो दाना बिबाय दाना मम'खौ जाबाय बे सासे मिज'रामनि सेंग्रा बे मम' मोनजाफेराखैमोन बिदि गिदिर गिदिर मम' थरनै जाबाय बे थरनै जानानै उदै गो बुंबाय दाना जाखांबाय नालाय दाना आं सोंबाय दे मा लोंनो कफिबो मोनो बेयाव साहाबो मोनो बेयाव माखौ लोंनो दाना बिसोरो कफि साहाखौथ' जों लोंबाय थायो बिनिख्रुइ साबसिनखौ लोंनि दे होननानै बे हाम्र हटेल बे मोखाङाव एकदम डेक'रेट खालामना दोननाय बथल गोजा गुफुर गोथां गोमो रंनि रं बिरंनि फाख्रा सिख्रा दाना बेखौसो आसि थुबाय आरो आसि थुहरबाय दाना लाबोनोबो थोनबाय आं सानबाय आं मा खालामबावनो दाना जाबाय मोर उपाय নাই চাহাৰ বদলি সেই ৰং বিৰং যে বটল আছে সেই বটলৰ পানীটোৱে খাবলৈ খুজিলে আৰু দানা বিহৰবাই আনিছে আনি দিলে বয়ে হোটেল বয়ে আনি দিলে খুলিও দিলে গ্লাছও দিলে দানা গ্লাছৰ লুবাই ओमफ्राय दाना आंथ' लोङा नालाय ओमफ्राय आं होनबाय फ्रेन्ड्स I am not going to drink you go ahead दा आं लोङा नोंसोरो लों মই नाखाव बन्धु তোমালোকে খোৱা বোলে आंनि आंगो लोगो सम सम लोगोसे जोङो थोरसि गंसेन ओंखाम जाफानाय बे लोगो आंखौ मा होनदों मिथिगौ You are a coward You are a girl You go and put on a skirt and come नोङो गिख' नोङो हिनजावसो स्कार्ट गाननानै नोङो फैदो जाबाय মোক ক'লে তুমি তোমাৰ ভয় পাদুৰা বুলি ক'লো মোক তুমি ছোৱালী গতিকে তুমি স্কাৰ্ট পিন্ধি আহা आं सानबाय okay let me be a girl and go out हिनजाव जासा जानानै थांबाय आरो ओंखारलांबाय बाहेरायाव ছোৱালী হয় মই ওলাই গ'ল এই হাম্ৰ হোটেলৰ অপজিটত এটা বিহাৰী চাহ দোকান আছিলে একদম লেতেৰা বহিবৰ কাৰণে ভাল জাগা নাই দুটা তেলৰ টিন সেই টিনৰ ওপৰত তক্তা দিয়া তাতে একো নাপাওঁ অকল শুকান বিস্কুট আৰু চাহ খালো মই চাহ সিহঁতক অপেক্ষা কৰি কৰি এক কাপ চাহৰ জাগাত 4 কাপ চাহ খালো কাপ চেনি জায়গাও बिसोरखौ नेने खाब्रै साहा लोंगुलायबाय लोंखांबाय आङो साब्रै साहा अब्लाबो ओंखारबोनो रोङा बिसोरो तथापि हते उलायनो हाया जेब्ला आङो रागा एसे जोंबाय रागाबो थिवराखा आंबो एसेल' नंखाया थांबाय थांनानै let's go होननानै बोख्रां बोसि खालामनानै जिप सिङाव नारसोनानै दोनफैबाय आरो दाना फैसाखौथ' आंनो होजोब्बाय बै समाव बाराबो दाम नङामोन जिनिसनि दामफ्रा फैसाखौ आं होजोबनानै दाना गारियावथ' नारसन फैबाय गारियावथ' थिखांबाय बुद्रानो दाना मबे न'आव फुथुहैनो आंलाय मबे न'आव सोहैबावनो जाबाय তেতিয়া মই ভাবিলো টানা টুনি কৰি পেলাই গাড়ী থমালো ঠেলি মেলি
Tapos mo eta sintahon, eta mo kuntu goron loy humay rakim. Ano, keso pebe. Desa ko no lang lang. Be no ni pray ise 1.5 kilometer se kedara da kolan no lai. Mai hum kolan mai marang hanai mai aba mara jukha kimen. Da, hey kolan no lang ane ma kalamai. Mai jigap ko furhu bayang lau ko hai. Mai jigap so national den bayara. Carrot bitro hum ko reply theli humai rakhi dile. Phebay nalai andas kila bisare embrace han hapang manabili janai ma kalambai so no ni pran ko khombol ko khaunan labnane bisar ko phinnane den hibai engkham gya engkham ba jaho khakse rati jitu khwas le hitu no khwalu aro kombol loi platate khubule ja kibai embrang no phibai phenai dana ang thogai nang baja wai na ana abya sumai pure amakha nangni legofra Kaya, ne biar hai alasi mawa bedor jana lemhot deng ne biar hai dongo da mana Pwigwn bisa kolai ma si singra manch kolai berai ni su phei khadung bla berai thengse ri na ne den bayar kana apa ya sumai amakha den ma ne pura nangni legofra lai bai pasot ada hudua pasot tapsar ako common homar pasot devrai hudre tomar bondo borkot gol ar apa ko thogai nang bo bayar ja gesok dukuman bayar okhanai fung ohai rau bus kari ni saune gari ko lanani bisni bag bedding ko langjab nane bag ko lanane jibo chikana okhanai fung rau ti rau bementi sabone Bhutan basahai Guwahati Sanduk Jongkor basawan chikana na horbai teneka অৱস্থাত মই সন্মুখীন কৰিবলগীয়া হৈছে দেনে ang বে সমাজ di skladanane engkhalangane be bihari baraini saha khap dagro dongamonbla dere nongsrang ko Bengjlaigwra mosaharia sir nari sinai nai nongame angos be songsar jang lipto janane thakomen dere ishore batako angni khugani prai salaini prai sir khanano monnai nongamen benikhaine angna khaulai dene Christian Jalao Sengras Klapper Christian Bima Bifaper Christian Nokorper Christian Dayen Girper dene jingni Christian janakai jaha bese gilir biban dong nokor nilo biban nonga ja somaj ni Guslainaiya ni biban bo dong ar jini dharam nikko lanane jini girja ko lanane jingha Guslainang bo dong dene jinga jidi Guslaina ha keba anga khaulai ne dene ne dana soma jenga thangpya bikhono bungdang aji amar hobaji theme ase ei theme koise ama matise ama অনুরোধ করেছে আমা যেন আমি ফলনি হয় পরিবর্তন হয় অকল পিণ্ডাৰ ফলনি নহয় আমাৰ মন ফলনি হ'ব লাগিব পৌলে কি ক'লে কৰিন্থিয়া লৈ লিখিছে চিঠি লিখিছে কি আছে সৰ্বা মানসিয়া যদি বিয়ে খ্ৰীষ্টানেও ফেইবলা বিয়ে গদা কোনোবা ব্যক্তি যদি খ্ৰীষ্ট গ্ৰহণ কৰে সেই ব্যক্তিজনে কি নতুন সৃষ্টি কৰা नोङो गोदान दाजानाय होननानै पाउला दिनै बुंदों दिनै पाउला बुंदों आरो आं मैया सासे मानसिनि सोमोन्दै बुंदोंमोन आरो दिनै आं बिनि इलास्ट्रेसनखौ लाबोबावनो हास्थायबाय माबwrwi मोसाहारि बे समाव जेब्लानाखि 1940 41 42 बे प्रसारनि खामानिखौ मावदोंमोन बे भुटान बर्डार सेरावहाय जेब्ला बे रङियानिफ्राय थाबायलांदों बे थाबायलांनानै पार्कि जिल्लायाव थांनो थाबायलाङो तामुलपुराव जेब्ला सौहैयो अब्ला मा जाबाय बे गुबुन हारिफ्रा हमनानै मा हनै ख्रिस्टान साधु फैगौ दै ख्रिस्टान साधु फैगौ ना साहा दखानावहाय साहा लोंनो हाबनायाव हमनानै आरो दारिया गोलाव नालाय साधु गुबैमोन दारिखौ फुनानै होबाय गोथां गोथिं दारिखौ फुनानै हरबाय हरनानै बिदिनो मिनिखैरो अराय सम मिनियोमोन दै आबौआ अराय सम मिनिखैरो मिनियोमोन बे
मिनिखेरो बे दारि फुजानानै गस्लायाव थै रना रनि लानानै बे थाबायलांबाय जेब्ला न'आव सौफैयो आबैया जाबाय आयु बोराय माथो जाखो मवाथ' खुग्लुबना खखाब गानानै फैखो जाबाय मवाथ' खुग्लुबनानै खखाबा गानानै फैखो मा थै रना रनि जाखो ना सेव सेव मिना सेव सेव मिनानै बेयाव हारसाफोर दारि फुना हरदोंलै ख्रिस्टान साधु होननानै बेयो जुदि बे गासै धारना बिनि जिबनाव बेल' धारना नङा दे गोबां धारना दं बे धारनाखौ सैज्य खालामनानैबाबो ख्रिस्ट'नि मुङै बियो गसंथादों आरो बिनि बे गसंथानायनि गेजेरजोंनो दहाय रेभारेन्ड मानो गेदेर रेभारेन्ड बिथाङा बिथांनि नामखौ आं खोनाबाय थादों आंनि आफाया बुंबाय थायो बिथांनि नामखौ बिथांनिफ्रायबो आं खोनाबाय बिराद मोजां खबर आङो खोनादों बिथाङाबो लोगोसे दङमोन बेयावहाय जेब्लानाखि प्रथम बार बर' ख्रिस्टियान बर्डनि कमिटि दानो फैयो सेकायाव ना सेकायावहाय बहाय ओमफ्राय बिथाङा होनबावदों जाबाय सानै मानसिनि नाम बे जाबाय रेभारेन्ड हकेन हलब्रुस्टार जायानाखि बे नरवेनिफ्राय फैदों बर'नि गांनाय उखैनाय बर'नि लिटारेचारनि थाखाय गोबां गांनाय दंमोन बेयो पास्टरमोन मिशनारिमोन पास्टर आरो मिशनारि खामानिखौ दोननानै बियो गावनि जिबनखौहाय बियो बर' बाइबेल ट्रान्सलेसनाव गथायदों आरो बेजों लोगोसे सासे डेनमार्कनि लेडि मिशनारि बिनि डेनिश नामा जाबाय बेसिक विंग्रेन नाथाय बियो गावखौहाय बर' परिचय होनो थाखाय सानसेखालि मा होनबायनो बे आबौ माबुरानि सिगाङावहाय ओइ आमोखा नोंसिनि बर'फोरनि गेजेराव मबे दाउसिननि नामा देलायलाय मबे दाउसिना देलायलाय बे दाउसिननि नामखौ आंनो खोन्थासाय आङो बर'नि बे दाउसिननि नामखौ लानो होननानै माखौ मोनगोन माखौ मोना दाउस्रि देलाय दाउस्रिया देलायलाय ना नंगौना नङा आङो नुयो गोबां बे स्कुलाव बिसेसकि इंलिश मिडियामाव फरायनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ उन्दै उन्दै गथ'फोरखौ नुयो बै गावसोर थाबायलांनाय लामायावहाय दाउस्रि स्रें जिरायबा टु फर जयना फ्लाइं किस बेबा मा बिनि ओंथिया गोबां नुबाय दाउस्रि जरा जुदि गावसोर थांनाय लामायाव नुबा टु फर जय मैं देखिছো इंलिश मीडियम पढ़ा लड़ा ছোৱালী বিলাকক मैं देखिছো যদি এই অসমীয়াতে কি কয় দাউস্তি হালিকা এজৰা যদি হালিকা দেখে তেতিয়া সেই ল'ৰা ছোৱালীবিলাকে কি কৰে বোলে টু ফৰ জয় মানে দুটাৰটো কি শান্তিৰ চিন বোলে ফ্লাইং কিছ চুমা দিয়ে মই দেখিছো বহুত ল'ৰা ছোৱালীবিলাকক এই দাউস্তি দেলাই बे मा नाम लाबाय गावनि बे बेसिक विंग्रें नामखौ बे जेसे दिन बर'फोरनि गेजेराव थादों एसे दिन बे गावनि नामखौहाय गावनि आसल नामखौ खोन्था बे दाउस्रि देलाय नाम लादों बे दाउस्रि देलायलायखाय दिनै जोंनि ख्रिस्टियान जिबनावबो जोङो देलायलाय जानांगौ बे दाउस्रि बायदि देलायलाय जानांगौ जेन गुबुनफ्रा नुनानै हनै दाउस्रि ख्रिस्टियान दाउस्रिफ्रा फैगौ होननानै जेनेबा जोंखौ खुदुम हरो बेबायदि जोङो टेस्ट गोनां साखि जानाय मानसि जोङो जानो गोनां दिनै जों जानो हादोंना हायाखै যেন আনে আমাক দেখি পেলাই আমাৰ যে আচাৰ ব্যৱহাৰ আমি যি ধৰণৰ কথা পাতো আমি যি ধৰণৰ আমি চলো সেইবোৰ দেখি পেলাই যেন আমাক চিনি পায় যে আমি খ্ৰীষ্টৰ বুলি আমাৰ লগত খ্ৰীষ্ট আছে বুলি আমি চিনাকি দিওঁ যোৱাকালি মই এটা কথা ক'লো যেতিয়া মই শ্বিলঙত আছিলো তেতিয়া ডাঙৰ বাইবেল সেইখিনিৰ হাতত ইয়াত লৈ পেলাই আমি গীৰ্জাত যাবলৈ খুব ভাল লাগিছিলে বেলেগক দেখুৱাবৰ কাৰণে খুব ভাল লাগিছিল আমি পৰিচয় দিছিলো আমি যে খ্ৰীষ্টিয়ান অকল সেই বাইবেল কিন্তু আমাৰ জীৱনৰ দ্বাৰাই আমি পৰিচয় দিব পৰা নাছিলো কিন্তু এতিয়া অনুভৱ কৰিলো এতিয়া কৰি আছে অকল বাইবেল হাতত লৈ পৰিচয় আমি নিদিও কিন্তু আমাৰ চৰিত্ৰৰ দ্বাৰাই
Oh, Sansikali, we better know. Shillong Delhi Mistan restaurant no there Shillong for an Union Christian College for an I become a visit Kalam Hagan or Belha. I've been said about Sandila restaurant. Visit Kalam Hayer. Sanskali with an Tambai Delhi Mistan restaurant, first floor of Gaklan and I Binit Jilapia Birar Gatao, Gidi Gadi. Jan is Jirai by Jangan ini sekarang juga pratna kalam na ngonalai, ang are rikum nani ang prayer kalam bay, ani lega sasere kep horbay. Kusi le. Amen. Kena mana kena? This is restaurant. Why are you praying? Be restaurant sir, nengo pratna mana kalam ne? Dulu logo kerja itu restaurant. Pratna kora jaga nohoin. Your identity, nengni sinaiti, apnar porisoy is very important. Bigana, nengadani bebe di sinaiti hana hadana hake. University ao poraye, school ao poraye, college ao poraye. Have you ever been that kind of identity to your friends? Aku pastor saya nabu mau benar, kendo bini kene masuk aku pastor nih yang pastor saya akhir. Aku pastor ordination ang lana hagumen theological degree dong, kendo pastor nare bung naik kayak ang pastor saya. Namu bang evangelist kerja kan, ang pastor saya nare pastor saya akhir. Mana? So semai kolej orang lah, siapa tracks lah, apa yang mana tracks? Kalau saya jauh nama hodai, pokoknya nama track kumai loisu. Kuna ba jadi non-Christian bondo bandibi moi lok pau, jadi hey track pur moi di dior, por habli moi di, por ini hui mana. Bini kejar jene, sase Muslim lagi, college nagar khangjer naini una, kau buat dapsi jaga sakuri mau hibai. Nagar khang naini 15 besar ni una hai. Angni telepon number ko beri menkebiye, ang telepon horbai. Pen bay, oh Benny muk sini paisa na? Anai moi sini puanai, moi along. Ami je ekeloge football khelisil 7 months college-ot. Ekeloge je ebar brother senor ore kukur loi ঘুৰি পৰাৰ কাৰণে আমি যে এসোসিয়েট ডগ বুলি কৈছিলে চিনি পালে গম পালে অলপ ক'ত আছে মই আনন্দ খবৰ এটা দিবলৈ হাজু হৈছো এতিয়া কি আনন্দ খবৰ বিয়া হ'ল লাগে নাই বিয়াটো কেতিয়ালৈ হ'ল আবাং ভালাবান যাবাই ফোন হৰবাই দিয়ে তেনেহ'লে কি ভাল খবৰ মই খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰিলো তুমি যে মোক এটা ট্ৰেক দিছিলা Jesus saves বুলি সেইটো মোৰ লগত এতিয়াও আছে মই সেইটো পঢ়ি তুমি যে মোক এটা বাইবেল দিছিলে সেইটো পঢ়ি মই আজি খ্ৰীষ্টক গ্ৰহণ কৰিলো এবেনে গবাং ট্ৰেক নি দ্বাৰা খ্ৰীষ্টক আঙে চিনাইতি হলো দিনে বেবাইদি চিনাইতি होनो हागोन हायाखै नोंनि ख्ৰীষ্টक मोनसे लोगोखौ मालाबा नोङो लिंखननानै नोंनि कलेजनि पार्कआव बा बबेबा रेस्टुरेन्ट खनायाव जिरायनानै बे लोगो जोङो प्रार्थना खालामनि होननानै नों बुंफेरनो हादोंना बुंफेरनो हादोंना नोंनि बिजनेस खालामनाय लोगोफोरखौ नोङो बेबायदि खालामनो हादोंना ख्ৰীষ্টनि सोमोन्दै नोङो बुंनो हादोंना हायाखैब्ला बेसेबां दुखु गोनां बाथ्रा बियो बेसेबां दुखु गोनां बाथ्रा बियो Kristus sibiari bima bifa bida fungbai bibo biनानावफोर दिनै जोंनि गेजेराव गोबां मोजां साखरि मावनायफोर दं गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोर दं दिनै पलिटिक्सआव जड़ित जानाय गोबां मानसिफोर दं दिनै कलेजनि प्रफेसरफोर दं स्कुलनि मास्टारफोर दं दिनै बिजनेसमेनफोर दं दिनै नों जेराव दङ बावहाय नों गावखौ आइडेन्टिफाइ खालामनो हादोंना हायाखै सिनायथि होनो हादोंना हायाखैब्ला let us try our best
হায়াকেইব্লা আমি যদি পৰিচয় দিব যদি পৰা নাই তেনেহ'লে আমি এই সময়ত এতিয়াই আমি ঈশ্বৰৰ আগলৈ সন্মুখলৈ আমি আহোঁ যে ঈশ্বৰৰ সিগাङাव जों इसोरनाव प्रतिज्ञा लानि कारण जोंनि आलासिया होनदों जोंनि ख्रिस्टियान गिर्जाया बे मा जानांगौ खौसेथि जानांगौ आरो बे एरलांनांगौ आरो बे दाहाय सानजौफुआव होनगोन जाबाय जोङो माब्रै खामानि मावनांगौ परिचय होनांगौ बेनि सोमोन्दै बियो बुंगोन जोङो जुदि हायाखैब्ला गुस्लायाखैब्ला जोङो गुस्लायनि दानो बेनिखायनो आं दान्दिसे सम लानो हास्थायबावबाय अन्नानै क्षमा खालाम समनि बारलांबाय সময়তকৈ অধিক সময় গুচি গ'ল তথাপিও মই এই সুবিধাটো ল'বলৈ বিচাৰিছোঁ